Halo logoफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव दिनैनि ब्लगआव बरायबाय दिनैहाय बैग्रि बागान एवनो नागिरदों आरोना लोगोफ्रा ओरैबायदि खासै हाग्राया बैग्रि बिफाङाबो जाबायदि गसंनो जायगायानो गैखाया लामायानो सिं सिं हान्थु खरायना एवनाङायसै बायदिसो मोनखाबाय सिखा खंखाइ लाबाय दैबो लाखाबाय माबायदि हाग्रा नोंथांमोना नायलांदो आरो एसे एवनो थांगासिनो दङ दिनैसो एवनो नागिरदों गांसोआनो अयथासार रज'फैदों गय बारियाबो माबेलाय हे गैया माबाबाय रानजोबजोब्बाय हाब माथो खाख्लौ फिथाइ दंमोन बावलाय गय बारियाव गायदोंमोन नै फिसालाबो बिबार दंलायथियोमोन गैया जोथोन लानाय जायासै आयौ आरो हाग्राया माबायदि नायदो नै गांसो होनब्ला गांसो आरो मोनजाथारसिगोन नै हायो ओरैबायदि आरो नै गाइसमोन हाग्राया इदि एवनांगौ नै हाग्राया बहा जिरायनानैसो होगासिनो दं नै हाग्रा एवनाया हान्थु खरायनानैसो होनांबाय हान्थु खरायनानैसो होनांबाय गाइसमोन नै इदि जायो नै हाग्राया हान्थु खरायना हाग्रा एवनो मोनफेराखैमोन नै देग्लायफोरलाय मोनबाय आरो मावग्रा मानसिफोरखायसो गाइसमोन बाबाय बानायालाय मावनो होमब्लाबो मैथो गनाय मावाला दाजा होननायनिबो खोथा दंना ओंखायनो होनांबाय आरो नै ओरैसो बाब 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 बैग्रिखौ गायनो मोजां मोनलादों दा मानसिफ्रा मोनगोन नोंसोरबो जायफोर बैग्रि गायदों सेकेन्डबारनि बैग्रि गायनो गोसो दङब्ला 12 हात गोजान गायनानै लाखा नङाला सेस जागोन नोंसोरबो नै जों बायदि हान्थु खरायना होनांगोन हाग्रा एवनाङा सेल सेला ओइ हौरै एवबाय नै सिङावलाय साफा बोरैदि हाबनानै खाबावनायथाय फिथाइखौ मोनथिनो मोनला नायनोसै मा जालाङो नायनोसै मा जायो फिथाइ खाजासिमावहाय माबोरै खानो हायो फिथाइखौ नुनो मोनगोन नोंथांमोन सिन्था दाजा होमब्लाबो हान्थु खरायनानै एवनांबाय आरोलै नै दिनैनो जाथ'लायबाय लोगोफोर नै माबायदि हाबनांगौ नै लामाया ओरैसो हाबनांगौ लामाया ओरैसो हाबनांगौ नै लामाया नै लामाया खिदि जायो मेन रडना नै ओरैसोमोन दानिया ओरैसो थांनांसै नै बिदिनो जायो जि गोरा
एन्जर दिगोर बायदिसो लामाया Andale. Kena hai, susah ada tu boleh. Ikut dah. Jauh dah, aku tera, aku lagi mesti jalan. Ini sanksi tangsap baik, kausi hasap baik una. Dongbawo gawen ni obong nanggo. Kausi lo hadeng. Kausian jatsa bokhiso. Gawen hajira ladeknanai hoklainोसै. दिनैहाय बिफिनिसलै दिनैथ' बाजार दिन बाजाराव थांगासै आरो दान्दिसे मा होनो गाइसमोन बाय बायसै